लेखा फरायाखै मोजाङै फरायाखै आरो ग्रेजुवेट मालाय मा जानो बर' रावजों गसंनानै लेक्सार होनो रोङामोन इंराजि बुंनायाथ' बाद दोनबाव जों जुदि रायलायनांगौबा बिखाफोर दानानै रायलायनांगौ बियो जि भलिउमाव रायलायगोन एखे भलिउमावनो रायलायनांगौ गोरा रावजों बुंबा जोंबो मोनसे कॉन्फिडेंट ये आशा करके मेरा भाषण यही समाप्त करता हूँ धन्यवाद नमस्कार साबायखर थाबाय जोंनि आर'ना मुलुगनाङैनो बर'आ सिनाय जानाय जोंनि आर'ना आर'नाइ रेगे रेगां हाजो आगरजों बुंफबनाय जोंनि आर'ना मुलुगनाङैनो सिनाय जानाय जोंनि आर'ना दा खालाम बेखौ जों आलाय सिलाय दा खालाम बेखौ जों हालाय हाफाय दा खालाम बेखौ जों आलाय सिलाय दा खालाम बेखौ जों हालाय हाफाय आर'नाइ रेगे रेगां हाजो आगरजों बुंफबनाय जोंनि आर'ना क्या कर रहा है किसका हाँ भाई dap ये रुसना बमोदों ना बिनि सर तो लादे ना गुन गोनां सुबुंफोरखौ आर'नाइजों बैसागुनि गिबि सानाव मान बावो जों आर'नाइजों बेयाव दाजिराय ओमफ्राय दागाखै दे बागुरुम्बा मोसायो जों जान्जि खाफ्रानानै आर'नाइजों गोथार जुलिनि हौवा हिन्जाव गोदान जरा साजायो जों आर'नाइजों थारैनो बेसेन गोसा अबङा हरखानाय बर'नि थारैनो बेसेन गोसा अबङा हरखानाय बर'नि
गोमो गोजा गोथां गाबजों बेसे समायना मिथिंगानिनो गाबगाना रिगि रिगि नुनाय आगरजों बेसे गोरोबनाय हारिनि गेजेराव नुसारजानाय गोमो गोजा गोथां गाबजों बेसे समायना मिथिंगानिनो गाबगाना दा खालाम बेखौ मान गैयै दा खालाम बेखौ बेसेन गैयै आयोजन के लिए सम्मानित करना था ये जो यूजी ब्रह्मा कोकराझार आकर प्रेम और शांति को समर्पित इस महोत्सव में आकर मैं बहुत आनंदित हूँ और गौरव का अनुभव करता हूँ और मुझे यहाँ भारत की आत्मा के दर्शन हो रहे हैं एक बड़ा उपक्रम है। बहुत बहुत बधाई वरिष्ठ कवित्री रेणुका जी से नाथाय बे मोनब्रै मोनबा गावस्रानाय लामानि बबेबा मोनसेखौ जों सायख'नानै दोननो हानाय नङा। दा जोंनो गोदान कमिटमेन्ट नांगौआ रावनि प्रति रावनि फारसे जों जेखि जाया सिचुवेसनाव रावखौ मालाबाबो दाथ' जारलाया ओरै जाबाय नेताफ्रा हारसा जायगायाव थाङोबा मोननै मोनथामावबो लेक्सार होनांगौ जोंना मा जाहैबाय बेबायदिनो बाथ्रा बुंनायखौनो रावानो थिग नंला दा बर' रावब्लाबो बयखौबो फसंलांनो हानायावसो जोंनि हारिया थांनानै दं। दा सासे गेदेमा सानसुमैनि बाथ्राखौ आं भाटारमारिनि बर' थुनलाइ आफादनि मोनसे कनफारेन्स जादोंमोन हयतोबा 75-76 सासे गेदेमानि लेक्सार खोनानाया जाखांबोनाय जेनेरेसन दा उग्रवादखौ जों मानो नाङानो हाथियार दावहाखौ जों उग्रवादा बुसारदाराबो नोंनि मेलेमाव जुदि उग्र सिन्था दंबा बेबो बे उग्रवादखौ जों मानो नाङा होनदों बेवहाय मोनसे साइन्टिफिक रिजन दङ।
नों जेसेबां उग्रबादजों आवगायलांगोन इसेबां नोंनि सुथुरा बांगोन मानसिजों जुजिनो नंला जों बिसिनि रावजोंनो रायलायदों दिनै सोरबाया मोनसे बाथ्रा बुंदों बे खोनानायावनो नोंना फाइनाल खोनानाय जानो नाङा जायनि सोमोन्दै बुंदों बेनावबो सोंनानै टेलिकाम नाय जे बेयावबो आलादा बाथ्रा दं आरो मोननैजों बिजिरनानै नायोबा बर' मिडियामखौ लानानै फराया बे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव बिराद আমি ইয়াৰ লগতে बिबाद जानाया गाज्रि नङा नाथाय बेनो फाइनालबो नङा दिनै 100 जन मानसिफ्रा बर' मिडियाम फरायदों 100 जनानो फरायदों नगावदे जों मोजां मोनबाय नाथाय 100 फरायनानै गियान लैथो स्कुलाव फरायो बिखाफोर जानानै बुंनायसाय रावबो बेखौ लकडाउन अपन खालामनो हानाय नङा नेग्लेक्ट खालामनो हानाय नङा थ' दिनैनि दिनाव ओंखायनो आं गोबां बाथ्रा बुंनो लुबैया हक आं चिफ मिनिस्टारखौ रिप्रेजेन्ट खालामाखै थेवबो आंखौ आलासि हिसाबै बुंनो खाबु होनायलाय आं जितु बुंनो ओंखारदों दिनै बाहाय मोनसे बिराद गिदिर पुलिस गिनानै फोथाराव खारबोनांगौ गोदो क्लास 9, 10 फरायबानो एबसुनि लिडार जायोमोन वार्कार जायोमोन आंनि जिबना आन्दलनजोंनो 40 बोसोर सेस लेखा फरायाखै मोजाङै फरायाखै आरो ग्रेजुवेट मालाय मा जानो बर' रावजों गसंनानै लेक्सार होनो रोङामोन इंराजि बुंनायाथ' बाद दोनबाव नेथाल जेला दुनिया गिदिंबाय नुबाय मा नों जुदि गिलुं गिलुं रायलायोबा नोंखौ नाख्रेबो बे समनिफ्राय मोनसे संकल्प लादों जों जुदि रायलायनांगौबा बिखाफोर दानानै रायलायनांगौ बियो जि भलिउमाव रायलायगोन एखे भलिउमावनो रायलायनांगौ गोरा रावजों बुंबा जोंबो मोनसे रायजो राजाफोर सबको नमस्कार आप लोगों ने इस इन 3 दिनों में जिस तरह से काम किया है आपने दिखाया हमको भारत के हर कोने में भारतीयवासी कैसा सोचते हैं कैसा दिखते हैं क्योंकि आगे बढ़ने के लिए फ्रीडम चाहिए फ्रीनेस चाहिए लेकिन हम ऐसे भी नहीं जा सकते एक डिसिप्लिन को भी लाना है आगे भी बढ़ना है सबको स्वतंत्र भी बनाना है हमारी सोसाइटी जो लेवल में है जिस लेवल में है कुछ कंट्रोल की जरूरत है कुछ डिसिप्लिन की जरूरत है अभी लेकिन इंडिविजुअली सबको स्वतंत्र बनाना उनकी सोच में विचार में और दुनिया में सबके साथ मिलके भी अपने जो अस्तित्व है इसको बचा के रखने का जो सक्षम व्यक्ति हमको निर्माण करना है ये प्रक्रिया भी शुरू हुआ और आप लोगों के आने से एक नयापन मिला नया विचारधारा मिला एक जोश आया है इधर के प्रजन्म के नवजुवक जो लोग हैं बॉयज एंड गर्ल्स एक जोश मिला है कि अगर एक इंसान जीना है तो कैसे जीना है ऐसा नहीं है कि हर समय हमको एक बहुत बड़ा संकल्प लेके जाना है हमको एक हर समय एक बड़ा गोल लेके जाना है बड़ा गोल तो छोटी छोटी कामों में भी है अब अगर अपने लेवल में छोटी छोटी काम को भी ठीक ढंग से करते हैं तो वही आपको बड़ा गोल तक लेके जाते हैं तो इसी को सिखाने के लिए इसको बोलने के लिए अब लोग आया है खाने पीने में रहन सहन में कुछ तकलीफ तो हुआ होगा हर समय में क्या हुआ इस तरह के समारोह अगर बनते हैं तो बाद में हम पूछते हैं यहाँ के जो लोग के ऑर्गेनाइजर होता है पूछते हैं कि कैसे लगा है आपको तकलीफ तो नहीं हुआ लेकिन जो मेहमान लोग होते हैं उनका रेडीमेड रिप्लाई होता है सब कुछ बिल्कुल अच्छा था कोई भी तकलीफ नहीं मिला इतना अच्छा लगा ये परिवेश ऐसा ही होना चाहिए लेकिन कोई ना कोई तो है ही यार इसको सुधारने का हमारा भी समय भी है मौका भी है तो आने वाले सालों में अगर फिर से बीटीआर की तरफ से इस तरह से प्रोग्राम आयोजित किया जाता है उस समय आप लोग देखेगा इस स्मारक का जो चेहरा है ये बदल गया है आप लोग भी इसको सराहना होगा और इस तरह की जो प्रक्रिया सिलसिला जारी रहे ये आशा करके मेरा भाषण यही समाप्त करता हूँ धन्यवाद नमस्कार
मुलुगाव जोङो बर' होननानै थांनानै थानांगौ आरो बे हिसाबैनो दिनै मोनसे राजखान्थियारि जांख्रिथाय जाबाय आरो बे नाङै नाङै फैनानै दिनै मोनसे उनाव मोनसे खालामनानै दिनै धोरोमनि दावहायाव बर' हारिया सोरजोंबा जेनगोन होननाय मोनसे साननाय गैया मानोना बर' हारिया दिनै बे गासैखौबो नेवसिनानै जोङो सौसिनानै हां लानो हानाय बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै जोंनि बेसेबांबा मोनसे अनगायनाय आरो जौगानायनि राव बुंनो हाबाय बेजों लोगोसे मालाबा पिएलसि मुं लानो फैनानै उनावबो जोङो फाथायनानै थायो जोङो बुंलायनानै थायो दुनाली दैसा खाम जथा सेरजा सिफुंनि देंखोजों बराय हरो गोसो गोरबोजों
गामिया आंनि गामि Mirna, không phải đi miếng không phải cái gì nè सिमांल' नङा नोंनि हाबिला गोसो मिजिङा सिमांल' नङा नोंनि हाबिला गोसो मिजिङा दालाजि गोजोन फै नों आंनि देराया दालाजि गोजोन फै नों आंनि देराया गोदान आलासि नैबे लामानि बै नुहुरनाय गामिया आंनि गामि बेयावनो थायो आलो गोजोन बै सोमखोर गामिया आंनि गामि गामिया आंनि गामि